चिराङाव फिन हा गैजायै गोबां नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। गासै गं 862 नखरफोरा मोननो हादों हानि फोरमानलाइ। दिनै चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि लाइमुथि ओनसोलनि गोबां गामियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होयो बिटिआर सरकारा। गोबाव समनिफ्रायनो चिरां जिल्ला बारबुथान सिमना रुनिकाटा हाग्रा रेन्जनि लाइमुथि ओनसोलाव गोबां गामिनि सुबुंफ्रा रायजो जाबोनाय थागिबिफोरनो फरेस्ट राइट एक्ट 2006 नि गेजेरजों गासै गं 862 नखर आरो गं 420 फसंथानफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होयो। चिरां जिल्लानि लाइमुथि बाजाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी, जयन्त बसुमतारी, एमएलए निर्मल कुमार ब्रह्ममोननि आखाइजों गं 862 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ गथायनानै होयो। नेशनेल पार्क सिकना जोहोलाव बिनि खोलाहा थानाय गासैबो जोंनि फरेस्टनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो थाखाय सांग्रां जाबाय आरो बिनिनो दिनै जागायजेननाय लाइमुथि आरो दावराय गाबनायाव जोङो 862 नखरनि हानि पाट्टाखौ दिनै जों बा टाइटेल सार्टिफिकेट दिनै जों रानजेननो थाखाय स्टार्ट खालामबाय। बिटिसिआव बे बावैसोनि गेजेराव जोङो 14,000 मानसिनो हानि पाट्टा फरेस्ट एरियायाव जोङो हानि पाट्टा होगोन आरो इसोरा जुदि मोजाङै मोजां लाखियोब्ला साफ्रोमबो जाथि जनगोष्ठियानो जोंनि सरकारनि सांग्रांथि होनाय बायदि हानि मोनथायखौ मोननो थाखाय आवगायबोयोब्ला जोङो गासै 47,000 रेभिनिउ डिपार्टमेन्टनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो नागिरदों। दिनै जोंनि आखायाव 15,000 रेभिनिउनि हानि जेंना जोबनायनि थाखाय रेडि जाना दं। दिनैबो फ्राय 6,000-7,000 मानसिनि हानि जेंनानि जायफोरा माने मियादि मोननो गोनां बिनि माबाखौ जोङो दिनै एप्रुभ खालामगोन जोंनि सरकारा जोंनि माननीय चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव। गतिके हानि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि गुबै थांखि। बिटिसिआव गोबां बर'जों लोगोसे गोबां जाथि जनगोष्ठि हानि जेंनाजों भुगिना दङ। बेनिफ्राय जों माबोरै मुक्त खालामनाय बेनि खामानिखौ जों मावगासिनो दं।